आदार उखैबायगोनलै जोंना माहाजोनाबो हिनजाव थैजानायसो जाबाय नालायब्रा लायफिनबाबो जासैलै बैसाबालाय माथो थांदों दाउसा मासेनि बैसानो थाङालै आयथाखौ मोनाब्लाबोथ' मेला दंगारिफोर दं बेफोरखौनोथ' होद जोंना माहाजोना बेफोरखौ देन गोसो जानाय नङागोनलै ओंखामा मोनजाबाय फा लेला गैयालै आदै मैगंखौबो दासो खानो लांदों गारिखौ जुरिनानै बास स्टेन्डआव होलांदो फिसाजो जबाया आनजाद जोबनायखाय दिनै गुवाहाटीनिफ्राय थफ्ला लाङो दे आदै आं रिक्सा लानानै थांसिगोन आदार सौफैबाय आदा आं लांदिनि आं मोनसे लांसै ना आदा आं लांदिनि फैदो हाब गरम जाथारबाय दा न'आव नेगासिनो दङ आदैमोनहा दिनै फैगोन होननानै साराबो लाबोआखै थावखौबो दा नांहा फैदो जानाव नांगोल जांख्राबो गाबोन दाउआबो हमखानाय दंखायो हनै आयौ जबा सफैबाय मा लेला सफैबाय आफा सफैबायानो फिसाया औ हा माथो गारि लांनो थिनदोंमोन आं लेला मानोथो लाङाखिसै नायस'नायाव थाग थिग जगाखौ लोगो मोनबाय थफ्लायसेल'खाय होनाङाखिसै आं गारिखौ दोनहैदो दे दोनहैदो बास हामबाय आइ साना हाब बि फार्स्ट इयार आनजादखौ माबायदि होखो नोंहाय मोजां जालांगोन बायदि मोनदों आफा बास बिदिबाथ' मोजाङानो जाथारबाय थांदो थांनाय आथिं सुहैदो दे आफा आइ नाब्ले नाब्ले मा आमाय ओइ नोङो बे गाब्रुजों लेलाजोंखौ लोगो लानानै बे फुख्रियाव देरसिन नाखौनो हमहैदो नोङो दे जागोन आमाय दाउखिया हनै दाउखिया Roma दा सिला सिबा हुखांगोन मा दायो बेलाय दानो हुखांखा नायसोबा जाथ'वालाय नोंना माथाय बिदिनो खासै फिसाला कटिंनो रां नांगौनो दाख्लै रां गैयिनि हस्टेल बायदिसो मोनबोआखै खुनुरुखुम मेट्रिकखौ सावरिजों पास खालामहोनायानो बेनो हिनजाव गोसोथोनायसो खायदा खालामनानै होनाय जादों दिनैसिम सेकेन्डारि प्रमोसनखौनो पास खालामनो हायो 10 बोसोर जाबाय बियो बेखि मानसि बियो बबाव कलेजाव होनो हस्टेलाव होनो होननानै बिमा बिफानिफ्राय रां बिरन लांसै ओजों आरो टाउन सहराव बाथोन सिख्लाफोर लानानै सिनेमा नायनोसै आलासि जानोसै बेल'सो बेना हुदाया गन्थंफ्राबो लाजिनो रोंलांदां ओरै ब्लाब्ला हरै ब्लाब्ला
लोगोफोराबोथ' बेना सिख्लाफोरल'सो बबावसो पास जास'दोंब्रा पास जानाय माने गासिबो खर' गारजोबसो आंनि खर'नो मेलेमजों गोसो होथाव फरायनायखायसो आं फेल जादोंलै बे खर'सायाव नायना लांब्ला मा जाखो बिफां नांगौ रयनाय बा थांनो इसेबां हांखुर जालायदों आं साम गामियाव आलासि जाहैना आदा नोंलाय बहा थांनो आदा आं गुवाहाटियाव थांनोमोन बावहायबो कलेज हस्टेलनि सिख्ला लोगोफ्रा आलासि जानो लेंहरगासिनो दं आरो आं दाखालि फैबा सासे गाबलायखौबो हरबाय हा बिदिबालाय आलासि जाहैनो प्रग्राम दंबा आंजों थफादो ना आं बुंनाया गोरोन्थि जाबाय आदा हा मा दाय मावनायनि गोरोन्थि जानांगौ फालाय थौ सेंग्रा सिख्ला समावनो बेरायखायाबा हा माथो दरसेल' जिउफोरखौलाय हनैहाय फाग्लि नोंनि मोदाया फैलायगौ आयु सोरनासि फाग्लिलाय हागौबाहाय फाग्लिया माइ गायनाय खोथिया फुनाय स्रें उन्दुनायावल' आयु फाग्लिया सिथेर बाथोर मालानिफ्रायसि देद फाग्लि मानसियाबो हनै फैगौ बहा थाङामोन आदाया आं बै मोसौ फालाव मोसौ होदेर फैदोंमोन नोंसोरलाय बहाय थांनो बै ददराव थास' आथिं खाहैदोंमोन बुरजा खाना लाबोफादे आं दा दखानाव ना दाबखाबायनो लाबोफागोन दे आदा मालाबा खाना थास' बिबारखौ मैथाजों जानो फाग्लिफ्रा जंखायबाखि बिदि जंखायो मालाय एम ए फरायलायनाय सेंग्राजोंखि एम ए आयु फाग्लिया बेहाबो दासो गोमोदोंगोनहाय बे बासु गामिनि गय बारिनिनोहाय सेंग्राया बिमा बिफाखौ मा जाखो होनदोंहाय दालाय बिसिनि माहाजोन जाम्फै बुस्राङाव थाया होनबा बिसिनि माहाजोन हिनजावनि खदालिनि बिजादै जायो होनदों नामाथाय दालाय बेखौनोबा फावदुर फाग्लिया अननायजों बिखायाव लाहां खुगाजों खुदुमहां दबायाव लाहां खालामसो गारा होनब्ला फाग्लिफ्रा ओइ सिख्लाफोर नोंसोर थास' आथिं खायनो मा गोसोथोनाय रायलायबाय थादोंलै ओइ सोमला हायथागोन नोंस्रा मा जालाबायदों फाग्लाफोर जुब जुब अखा हानायजों एम्बु गाबनायजों खमखि गोजोन मोनोहाय नों फाग्लि बे फैलाहाव दुब्लि बारियाव खोथिया फुनाय समाव माहाजोन गैयैयाव मानसिखौ नायबानो अन्थाव बाथाव नुथारबोहाय ना सेंग्रा मानसि नालाय
सिख्लाफोर नुबा नोरोम जाफ्लाखागोनथ' आं मोजां मोनाहाय रायलायग्रोआबानो माबा रायलायाबो मिनिग्रोआबो आं नङा दे बायदिसो थायो बेनिफ्राय आं आदा खथेंखौसो खथ' साबसिन मोनो बिस्राया बिसोर नुस्लान मोनै मिनिस्रा रायलायग्रोबायो जाहोग्रोबायो खथें होननायखाय ना ह जबायासो सुखें हाबनाय बायदि सानाय मोनबाय नामा बाल आं रावखौ मोजां मोनग्रांबायाहाय नोंहा लाबानो जाबाय अ एथ' गोजान बेबो गुवाहाटि नोंबो गुवाहाटि थाहैनानै खि गोसोआ बालाम थानोनो दा गोसो थोनायनि बाथ्रा रायलाय थास' आथिं खाब्ला ओंख्रिया मानोनोहाय थुदो थांदिनि थुदो होमबालाय थांदिनि हा मोनालाय लांबाय फावदुरनि थास' आथिं खाहैनाया मानो दाबो सफैदिया होमबा नों लोगो मोनबोबायदों जांगिला आदै आं दहाय सानसुआवसो मोसौ देरबा नुबोदोंमोन दाबो सफैयाखै होनब्ला गैया दाबो सफैयाखै सान गेजेरनिफ्रायनो थांनाय मानो दाबो सफैया जानांगौ होमबा हा मानोथो एफा गोबाव जाया फावदुर खाथियाव मोनथारला नै थास' आथिंखौनो दे ओंखामफ्रा मा जानायदो थांदे आफा आं ड्रायारनिफ्राय 350 रां लाबोबाय खरटिंनो हैनांगौ दाखालि आलासि जाहैयोब्ला लाथ'नाय दङमोन हो हा मानो हौवा मानसिल' लाथ'बायनो नाङासै लाजिलाबो नोङो गन्थ'आनो गैला नोंहा आफा दाखालि मेसेङाव जोंनाव दाहोना थाफैनाय खारलुङा आंखौ आलासि जानो लेंहरगासिनो दङ आं दसे थांनो दे आफा हा फिफाया दाहोना लाग्रा फिसाफ्रा खुरमा संग्रा हा मा खिग्रान मोनजाहैनांगौ जाखो दाहोना थारनावलाय आं दिनै खोनसेल' थांगोन आं आफा आं दिनैनिफ्राय थांथारला खनसे थाबायब्ला हले देरा जाखायो खनसे थांबावबा हले नायनानै लाखानोसै बेटिफोर हा मानसिनि फिसा होनबा फाप नांसिगोन बिसोरखौ आर नोंहाबो औ दा आंहा टिउसनसो नागिरनायानो बाब बालन्दा हौवामोनब्लाबो टिउसन होनानै साब्रैखौबो हाबाखौनो होजोबसिगौ आं बे मोरोनफोरखौ आलासि जाहैब्लाबो बे टिउसनखौल' खाथायग्रा जाबाय बिसोरो नंखायनो बे जाम्फै बोसोराव हालमाजिनाव थाफैनाय सेंग्रा जांगिलाखौ टिउसन लानो रायलायनो थिनबाय आङो बोरैबाफोर खाफालफ्रा गेवबायबायोलाय खोमा औ बे नोंनि फिसाजो मोजांफोरखौ दाहोना साथामजोंबो बारजाब सिनेमा नायग्राखौ मिथिखानानै बे MA पास जालायनाय सेंग्राया गब्रायनो मोनै गाबाखै माथो नोंनाथ' बिदिनोसै मालायनि बिफाफ्रा फिसाफोरनि आखलखौ दोनखोमायो बेना हौ दाउखा सिलाफोरखौ खोना होजोबगोन हा माथो नोंगौखौलाय नोंगौ बुंदों मा खालामदोंब्रा गाब्राबाबु नै एसे जिरायदो दे जागोन दे आजादि बाथ्राया माबोरै होनोमोन दाखालिनिखौ बाथ्राखौथ' खोमा आलौलायनाय मोनथारबायलै आं आदा हा बे जाम्फै बुसाव हालमाजिनाव थाफैनाय सेंग्राया मोजांना गाज्रि जाखोनो फालाय ओरैनोब्ला जोंनि गामियाव सिखाव दाखात गैयाबालानो गथ' सुगै रायजो जागासिनो दङ बे थाफैनायनिफ्राय माबा गामिनि सेंग्राफोरखौ बेखायदा जानायसो नुबायलै आङो आदा बेबा गाज्रि नंगौना नङा हा सोरनिफ्राय खोनादों सोरबा अर फुखांग्रा गैयाब्ला झारबारियाव ओरैनो अर खामोलै बे जोंनि गामिनि सेंग्रा उन्दैनि गोसोखौ सोरथो खेंख्रा खालामदों बेनो नङाब्ला
आंनाथ' फिसाला गथेङा गियानखौनो लाला बे बैजाराव थाफैनायनिफ्रायनो दा बिदिब्ला मा खालामनाया मोजां जागोन बादि मोनो नेहाथारिबाबु होखारहरनायनिफ्राय आरो माथो गुबुन बाथ्रा थाबावनो आंनिब्ला मेथें खालामनांगौ आरो थब्ला थब्लि बोननानै होखारहरनांगौ बेनोथ' सोरखौ होनदोंथाय आदै बे जाम्फै बुस्राव हालमाजिनाव थाफैनाय बैजात सेंग्राखौ होनदों मा मानो थिनहरनांगौ बेबायदि सासे एमए पास जोंनि गामियाव थाफैनाया बेसेबांबा गोग्गाथावनिसो बाथ्रा बा बेबादि सेंग्राखौ अननानै एम्फौ बादि खामथाजानो दा गोसोखांथारनो सेंग्रानि दामासो बियो आंनिबाथ' गाबोन समनिहालागैनो मिथिं लिंनानै थिग खालामनांसिगौसो बे सालाखौ साननायनोसै माबोरै खालामनाय जायो दे नों सानग्रोदो आंनिबा हले साफाथारसैलै मा दासिमबो फैदेलाय दा दिरिया फाग्लायाबा दा बेखौबो दों खौनो थिनसिम फैलायगोन दिरिया फाग्लाया फैलायगौ होमबा हाब फुंसे मानि माथो खालामनानै थाया दासो फिसाखौ नुफ्लानानै सिला सिबाय बेनो रुवाथियाबो बिफा लोमजानायखौ नायनो न'आव थांदों आंहाबो फुंसे थाला संबाय खावबाय अबाव सोलाबबावखो ए नै दाउखिया बेबो नै माबाखौ खांफैनाय नै बे साला गावग्राया दिनैनिफ्राय आंनाव खामफाय गैला बेहा बे सालाना खुगाया फारनै फारसेया सिखावजों फारसेया मोजांजों बे सालाया बबेनि सिनायि मानसिखौ जायगा होनानै दोनमोननांगौ जाखो बेहालाय हा साला गाव गावनि आखलानो साबा मालायखौसो बुंबाय बायदों फैदोहाय जबा बहा थांनो बावदो जोंनि माहाजोन जाम्फै बुस्रावनाव माइ गायनाय सावरि जाहैनो आदै बे जांगिला होननाय सेंग्राया बिदिब्ला नोंसिनाव थाफैनायानो फावदो औ आदै आदा जांगिला बायदि रावबो नोरोम गैयानदां मा नोरोमथाय हा माथो गथ'खौ दालाबसो होनसोलायदों सोरबा गाबफुंग्रा गैयाब्ला निज्रानि दैया ओरैनो गुबुंले जाया आफा मालायनि बुंनायखौ मानो फोथायो नंनायाथ' नंगौलै हा थांदे गाज्रिफोर मोनगोन सानासो जलायलांनोसै ओइ सिख्लाफोर सावरि जौआ लोंफैद' फैदो लोगोफोर जौ लोंनोसै खालिफोर बारा गायनो नाङा फैदो माला फाग्ला मैथा खावब्लानो जौ लाबोनायाबो माबायदिथाय लोंबाय लोगोफोर आदै आं जौ लोंनायखौ लोंथारनांगौ आं लोङालै जौनांगौहाय जौनांगौ आं सावरि जाना आदा एसे लोंदो न' मानवा
सेक्रेटारि बाबुआ अबेहाय जोब्राबथारलायखो ए आं माबा दुब्लियाव दाहोनाफोर मावनायखौ दिथिहैनो थांनो नागिरदों आं एसे हा जोंना बे गावबुराया मा खालामनो सानथारखो होमबा हा माखौ मोसौ गलियाव मोसा हाबनानै मोसौखौ अरथारगासिनो दं ना बबेनिफ्रायबा सारना फैनानै सौलायगासिनो दं बेफोरखौ दिथिहोनालाय लावखारनि खामानि नङा होमबा हा गामियाव सोर मा जादों सोर मा मादों बबे खनायाव गुन्दा हाबफैदों ना सिखाव हाबफैदों बेफोरखौ नोजोर होनायानोथ' गावबुरानि खामानि नङा होमबा फंबाय नंनायाथ' नंगौलै आदा हा माथो जाखोनो हा बे जाम्फै बुसाव हालमाजिनाव थाफैनाय सेंग्रायानो दा मोजां ना गाज्रि जाखोनो फालाय फंबाय दाखालिनो गावबुराखौ गले गले होनबाय आं माबारनो बे सेंग्राखौ थुरुन हरनांगौ माबा सानग्रोनांगौसोलायनो अ बियो जाम्फै बुसाव हिनजाव खदालिनि बियादैसो होननाय खोनादोंलै आङो आदा खुरमाबालाय मा जानो गाज्रिबाथ' फुरुन नांगोन ना सानना नायनाय जागोन दोद नोंसिना मामा नायनाय जागोन ल'लै बे नायनाय जागोन बियो आयौ फावदुरा फैफेरा दिनै मानो फैदों होनबा बे खामफ्लाय हरलाय गुफुरजों गुफुर जेंग्रें ग्रें समायथारगोनहाय नों जांगिलाजों नैहाय फाग्लि नोंखौहाय फाग्लि नों गैयाव फैबाय थानानै आयंजों रायलायफैनाया होमबा खनथामसो जाबायगोनहाय आन्दासाव जांगिलाबो नोंखौ मेगन खेबखाबाय नोंहा बिए पास जाखांनायजों जांगिलाबो प्रफेसार साख्रि मोननायजों गार फाग्लि आया बावदोंहाय फाग्लि बायदि मालायजों दा जंखायबाय थाहाय खोनाबा खमखि दुखु मोनगोन बे दानियालाय गोसोसो हमजामारबाय होनब्ला जांगिलानि दुखु दाहाखौबो मिथिनो रोंबायब्लालाय आरो माथोबाव बाथ्रायानो गैला खालि खारसननायनिल'सैसो नैहाय फाग्लि मालाबा बिदि होननानै एसेल' बुंदे नों आं गासिबो मिथिजोबगौ जांगिलादि नोंखौ बेसेबां अनो होननानै नाथाय नोंहासो दाबो आंनो मिथिहोआ माखौथो मिथिनांगौ जाखो नोंनोलाय उनावसो मिथिगोनहाय नोंखौ थादोहाय गोबाव जाथारबाय नों जोंनि गामिनि सोरबा सेंग्राफोरनि सिगाङाव माबाफोर गाज्रि राव होआमोन नामा जांगिला आदै आं सोरखौ गाज्रि बुंनो मागै आंथ' रावखौबो गाज्रि होनाखै नङा गामिनि सेंग्राफोरनो माबाफोर बुङामोन नामा होनदां आंथ' बेखौनो दावदाव गरखिया होनदों नामा जांगिला थाफैनानै गामिनि सेंग्राफ्रा गाज्रि जाजोबथारबायनो होननानै जेरावबो हाबला हुबला दा खनथारसै दे आदै ए मादै आदा जांगिला नों सासे एम ए पास जानानैबो हालावबो जेना खदालावबो जेना मानि फावथिना गेलेहोखो नों आदा आंनि गोसोआव जबा माखौ एसेबां सानाखो आदा मा खालामदों होनदां जेबो खालामाखै आदा आं ओरैनोसो जिरायदों नोंलाय बहा थांनो फैदों आं बै दुब्लियाव माइ नायनो फैदों मा एसेबां मावनो हागौ नों आदा नोंनि मावनायखौ नुनानै हारसिंनो गिखोमायो आं माब्ला नुवा नों सोर खिन्थाया मेगन थाबाय नालाय नुबाय खोमा थाबाय नालाय खोनाबाय आरो सोर खिन्थाबावनांगौ आदा बाराद्राय दामाव ना थाब बोरायोनो थ' सानदिनि मोनाबिलियाव बिदि दैसा सेराव जिरायना थानो नाङा थुदो बिदिब्लालाय
sampai Ayo! asyik pagli Phak labur này ạ, mà phak labur là lấy ra. Phap si beria mau khang ngisi mani jupuk junan le la sing sing ne Mau phiền chín lý mình mau về nào, xin hả này. bek sianai dah na pra dongbu khune wa dongge une ase noi mau khang ngisi mani beri ja popla jai bek sianai beli besan ko gas budan ji buna Abi ya, si lo jangan lakukan aja sih lepas. Mana bibdi mobal abai. Ang kenang mending hai abi. Be kapalau kerja apa wah menubal. Masa agen sansumau kapal lagi ubah. Masa ke? Malai okangni funani hatur kisulai. Sannailai sandengmon hang ang abai. Deglai no balno nuangno tanano batarbai आङो. Ade kapal lagi ubah jagan di nangpur. Hai, hamba fungwa. Kaman जाबाय blonno. Lai होनबाथ' दानो थांथारहाय आं आबै दैज्लांबाबो मालाय आंखौ मोजां मोनानो हाय आबै ह नों जबाखौसो मोजां मोनोनो Ayo jangilah hamba jawabसो मोजां मोनो होनलाय. आयौ दासो मिथिदों आबैया मालाय हाबायानोबा जालायलांसै थादोहाय आबै मालायनि बाथ्रा रायलायबानानो आंहासो हाबा जानो रोंनाय नंलाहाय दे थांनो मा होनबा आंबो एसे खाबावनोसै. Baba, raga जाबाय नामा रा जौबा फिसाया मेसेङाव जौबाखौ मोनगोनखाय खोब बाखुथारा जाबाय नामा नोंखौ सि मोसौ आखुनि मानसिखौ दा बे मैगं एसे फानहैनायानो हर थौबोलायथाबदों आरो दा बेथनफ्रा जायोब्ला ना बेदर लाबोफागोन आङो नोंहा बे खालि ना बेदरनिल' उद्दिस लादो फिसाफोरखौ जेबो उद्दिस दालासै सोर देरसिन सोर दुइसिन सिनायलायनो हालाय लांला मैगं थाइगं बादि खादायाव लाना हाथायाव फानहैनो थिननो नोंदों नामा नों आंखौ नङा बाल नोंबोथ' उद्दिस लानांगौ ना बिफा जानानै हिनजावनि फिसा देरनोबो बोलो नाङा रुइनोबो बोलो नाङा खाफालाव गैयाब्ला आं मालाय मा खालामदो नायनाय मानि फिसा हिनजाव खांनानै जुथिसो बुंदों नोङो बाथ्राखौ मोजां बुंबा बुं नङाब्ला हले बे बाक्सा सावसुबग्राया ओरैबायदि होगोन आं एखेबारे थल्ल' थिंद्रिं गजोबगोन मोनथिनानै लाखा एथि फिसा हिनजाव गोदानल' उजिथों होननानै आं जोनोम होदों नामा बे जाम्फै बुस्राव हालमाजिनाव थाफैनाय सेंग्राखौनो रायथिथावफ्राव मा लांखामफ्राय बुंबाय आङो खोमाखौनोथ' लाखायाखसै नोंथ' होन नोङो मालाय बे एम.ए. पास जालायनाय सेंग्राखौ बे दिन्दां राजाया बे गन्थंखौ जिंखिया बाराव एब्रेनानै बे नोंसाजो मोजांफोर खोन्दो मेट्रिक फेल जाग्लिनायखौ जासिनांगौ जाबाय आङो बाथ्राखौ मोजां बुंबा बुं नङाबा ओरै होलाय बाक्सा सावसुबग्रा थल्ल' थिंग्रिं गजोबगोन मिथिबाय गासिबो दायखौनो आंनि सायावल' होसै
फंबाय हा बबेनि जाखोनलाय फैद' सुरुंलाय दरं खैरा बारायनोलै आदै आं माने बिसिआव साख्रि नागिरनो फैदोंमोन बेवहायनो आं बोरैबाफोर सोरबा साख्रि खालामना होयोबा थानो सानदोंमोन दा आङो गोदाव सोराव आन्दायलाबायबायलै आदैयाव अनोबा एसे आंखौ हेफाजाब होदो से बिदिसो जाबाय हा थुदो होनबालाय आं नंनो थुदो हनै गोरबा बिसि गोजान दंबावोबा बारा गोजान गैलाबा गामिया बेनो हले सान्दुं गोसाथार नैलै बा न'आ आंना बेनो फै बाबा रागा जाबाय नामाब्रा जौबा फिसाया मेसेङाव जौबाखौ मोनगोनखाय खोब बाखुथारा जाबाय नामा मेगन थाबाय नालाय नुबाय खोमा थाबाय नालाय खोनाबाय आरो सोर खिन्थाबावनांगौ हा एसेबां मानो मावो होनबा आदा नों बारा दामाव थाब बोरायोनो सिमाङाव नुदोंमोन आं मोगथाङाव नुदोंमोन आं लामा सामायाव नुदोंमोन माब्लाबा नुबायमोन दि साया माया नोंनि महरखौ खोनाबायमोन दि रोमै रोमै नोंनि गारांखौ नोंनि गारांखौ सिनायाहां लोगो मोनहां मोनाहां माबे मोखां बेलेखोनो आंनि सिगाङाव एखनब्ला सोबथुयो आं सोरजोंबा सोगदावो आं नोंखौनो नागिरनायाव होंगो दोंगो मानसिनि गेजेराव बेखौ नायब्ला बेबो नङा गाज्रिनोबो मुं मिथिया बेसे जाला आय' हाबा नोंखौ नागिरनायाव सिमाङाव नुदोंमोन मोगथाङाव नुदोंमोन लामा सामायाव नुदोंमोन
बिबार बिबार जावजाना हाग्रा नागिरो आं नोंखौनो हालाय हाफाय बारजों लोगोसे आं जोमैजों लोगोसे आं बिरबाय नागिरो आं नोंखौ अराय अखाफोरनाव सोंबाय आं हाथरखिनाव सोंबाय आं खिन्थारोङा बिसोरबो नोङो बबेहाय सिमाङाव नुदों ना मोगथाङाव नुदों ना लामा सामायाव नुदोंमोन माब्लाबा नुबाय मोनोदि साया माया नोंनि महरखौ खोनाबाय मोनोदि रोमै रोमै नोंनि गारांखौ सोरनि जोगोनारमोनब्लाय न'आवथ' गैयामोन दहाय खथाय होफैदों मा गामाखालि होफैफेरा बेबा मा गोसोखांनानै होफैया आं गावबुरानो थांग्रोनि गाबोन मिटिं ना मा होनदोंमोनथाय सोरावलाथाय खालि मिथिंल'सै बेहा खामानिबो गैला दामानिबो गैला हा रायजो राजाफ्रानो हालमाजि दोनबायब्ला आं मालाय मा खालामबावनोब्रा बे रायजोफोरनि न' सुनस्रियै माइब्रानि बिदै माइसानि बिदै मोनलोङो नालाय ओंखायनो मिथिं होनबाथाय साबदायथारोसो नोंहा दा संनानै दोनगोन आं नै जोगोनारजों नास्रायजों जाफै सेबनो फिसा सासेबो गैया गारा फाग्ला बोराया सिन्थाबो थोबसेबो गैला बेनाव देनां थैबा गाथं गुथं सोरजों फबजानो नंदों बियो बबेबादि लांसुनिया हरखौ मोनफ्लांबायखो आङो आदा जांगिला नोंखौ नुगोन आसायैसो जाथि नङाब्लाबो खुरमा नङाब्लाबो होफैदोंमोन आं जोगोनार गोमोन थाइसे नङाब्ला नाथाय आं फैहांबो गैयामोन आदा नों आंखौ जेसेखि मुगैया आदा नाथाय आं फावसि गोबोरखिखौनो दावदाव फानलायलांबायसो आं ओइ रन्थाइ बे साहा लाबोदोंना नों आलासिनो जेनेबा दान सागौ सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाबाय आङो लामाखौ सोरबाफोर मानसि मोजां नुबा नुबोबाय होननानै दालाय मोनबायखो इसेबो उदिसखौनो लाया मालाय सोरबा मा आफा नों कुटिंखौ मा सानोहाय आं बेखौ लामानि मानसि होननानैसो सानो आफा बिनि गाज्रि आखलखौ नुनानै
नों नोम्फाखौ फोलादों नाय हयथ' नोंनो हरथेंनो सान सोदोंदां आफा नेवलायनि रागा जोंनायखौ नेवलायासो नुब्लानो सिनायो नङाब्ला नों बोरै मिथिखो बे कटेंनि आखलखौ आफा नों आंखौ फोथाय ओरैनोब्लाबो आं कटेंखौ नुब्लानो रागा जोंखायो जिनिसखौ नुजेनब्लानो मोदोमाव साबोन फुवाब्लानो बे जिनिसानो मोदोमाव गारायबो जानो हागौ आइ आं मथे सिस्लाबावगोनि नंगौब्ला हले नोंखौ फिसा साबा गोनां बालन्दा हौवानो हाबा हरगोन आं बिराद कटेंआ बहा थाङामोन आदाया बाजै लाब्लानो जासै आदाया सोरखौ लानांगौ हिनजावानो जोबो आदा बिखानि दरजाफोरखौ फांथेना दोनबालाय सोरथो हाबनो हानांगौ खोथाफोरखौनो होग्रोबाया नालायथो गावहा देनां लागोन मा नै आदा गय जानोबा आं जाथ'वा मा गामाखालिलाय माथो जायोमोनलाय आं जानो बादों जबा होनायखौबासो जागौमोन होनदो आरो हटेल आं मिथिबाय आदा बिफांनि जबा बिबारा नोंनि गोसोनि दालायावनो बारग्लांबाय नाथाय सोरनिबा अननाय लैथोमायाव बालाहामानि दुंहा बार बारबाय नोंथ' फोथायखानाय नङा आदा नाथाय आं खनले खनले बुंगोन मोजां मोनो होननानै बिस गोनां लेवारखौ बिखायाव अरहोनानै गाराय खालामनानै लानाङा ना जबा बिफांनि दालायावसो बिबारा बारो आदा हा सिङाव बारा आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो आरो आं बबे रावजों खोन्थाबावनो दुखु दाहाखौ सहायनानै थानो नोंबो गोब्राब मोनगोन जबा आं मिथिगौ आदा दैनि सिङाव अन्थाइ थायो नाथाय नुनायाव समान नुयो अन्थाइयाबो दैजों गोरोबनानै थानो हायाखै आरो दैयाबो अन्थाइजों लोगोसे गोरोबनानै थानो हायाखै नाथाय बिब्दि होननानै नों आंखौ गोरोबनानै थानो हाया साननो नाङा ना आदा आं मिथिगौ आदा नोंनि गोसोआ दैमुनि दै बायदि गोथार नाथाय मुलुगाव साफ्रोमबो मानसिनि गोसोआ मोजांखौ नायनानै थाजोबनो लुबैया सोरनिबा अननायाव थायो खैसारनि दौलें नाथाय गोसोआ बेखौसो मानोबा गिबाय थायो दाबावदे आदा आंखौ नों बेफोरखौ लानानै आं दि हाखराव गोलैगोन बेखौ साननानै गिनो नाङा जबा असे बिखा नोंजों गोरोबनो सानब्लाबो गोसोआ सहायनानै थानो हाया नों हुरा हुरा लाइजामल' हरबाय था जबा नों आंखौ जिउनि होननानै सानोब्ला नोंल' थाब थाब फिनहरबाय थादो आदा नों जेबो गिनो नाङा जबा आं सम सम रादाबखौ हरबाय थागोन बे सैमा जांगिला थानायाव हटेंनि सारनाय दै जाजोबसैलै है सैमा जांगिला थैदो नों हटें थैदो जाला
गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सिख्ला बे गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सेंग्रा गोमो गोथां दखना गाननाय नोंनि खानाय रुमबां बां हायना गोनां नों बर' सिख्ला खानाय रुमबां बां हायना गोनां नों बर' सिख्ला बुंनायसाय नों मा मावो दानायाव देना लुनायाव देना दायो लुयो आङो आगर एरो अराय मिथिंगानि महर बोयो सान गोलैबायदि मिनिस्लुयो बबे गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सिख्ला बे गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सेंग्रा हालाव जेना खदालाव जेना हाल एवो आङो आबाद मावो बैसोमुथिनि महर बोयो सोमख्रै गोजोन मिनिस्राङो बबे गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सिख्ला बे गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सेंग्रा दहायनो सलायबिदोंमोन आं खोनादोंना खोनाखैब्रा मावा दाङा बे थांखु बिरि सोबनायावल'सै बेहा आंखौ ओरैनो जनानै थानाय नुनायखाय नै सलाया खाथिया हले गंसेल' दा गोमोरबा बिबावदोलाय जा एसे हा दं बेवहायनो बियादै जांगिलाया रायजो जाथोंसै फागुना गावबुराखौ लांफानोबोसो बर'नि जुलिनि बेलायाव खर' गज'खाय लांफानो सोलियाब्रा बे दावदाब अरखिखौनो लानानै थांनो सानबाय आं सिमाङाव नुनाय बायदिब्ला मोजांखौनो जागोन बायदि मोनदों आं खदालि गोदोनानि सुगोन मालानि बिबारानो दाबोनो बाराखै लुग्रोदोंसो नों खुन्दुं गावनि लानांगौ लानाङा बजाखौ गावदांनायदों नोंहालाय मानोथो खर' सादों
बिफांखौ गायस्लायोबा साया लाथाव जायगायावनो गायखानांगौलै खदालि बांद्राय देरद्रायनाय बिफां गायोब्ला बारहुंखाजों गुयोलै खदालि दालाय देरबाय लावबाय एमएबो पास जाबाय फिसा फिसौ खांनानै रायजो जानायनिबो सम जाबाय बे दिन्दाङा आंनि फिसाजो रयनाय रन्थेब खथेब थिंगिनि दावदाव अरखिनि फिसाला खरथिं सावसुजों खारफाबायग्राखौनो खोब मोजां मोनथारदों नङासै नोङो नोंहा लायनानै बै बालाबारियाव लुनानै थाहैबानो जाबाय हा हुआ हले आंनि जोबसोहाय नोंलाय आरो गोरजियासो हा माथो खालामबावनो आंलाय दिनै थांनो खोथा होबोखादोंमोन आं बाहाग गैथारैनि बेफोरखौनो आवग्रिबायबोनानै लोंनायफ्रा खहाब्रे लायथाराखैमोन बि दालाय नेगासिनो दं बियो जुथा लंपेन्ट घरि गानलायलायनानै हौवा गोदान बादि जानानै देरला थांदों मा बबे सुनि गसाय आंखौ बेबायदि हिनजावजों बोबथिंनानै गोरजिया दोनफैबाय होमबा आंजोंहायसो बेबायदि मावा दाङा रसा नाङा हसिया मोनजादों नोङो हौवा हिनजावा मोनसनबायब्ला हामथारगौमोनलै हा बोरो आलासि फैयो होननायालाय बेनोथ'लै मा जाखोथाय ना केलेन्डारफ्रासो थांनाय बोसोरनिसोमोन नामा दालाय मोजाङैबो नाया लायनाय केलेन्डार लायनाय मोजां नायनो आङो मोजाङै नाय बेनो मारलै खावलि बारायाबो अक्ट'आबो दोनैनो खाथार हा मा जाखो फालाय आलासि जाफैलाबा हनै रयनाया काजलगाव रहिनि हाथायाव जयमलजों थांफानो नागिरदों थाङा ओरैनोबा फिसा हिनजाव बिलाइनांगौब्ला एसे बार गेसाव लोगो मोनो ओरैनोबा हनै जयमलखौ फिसा मादै मोनबाय होननानै गामि खना खनला सावरि बादालि बेसेबां आराम जादों मिथिगौ नोङो ओरैनो खायसो नोंसाजोफ्रा सोरबाबा खिनो थांनाय माने दै हैग्रा सोरबाबा बायजानिफ्राय फैबा आथिं सुनो दै होग्रा सोरबाबा ना बेदर बांसिन हायफ्लग्रा जालायलांबाय खालि खथेबाल' एरामोन दाना बेबो साननैसो जाबाय बुदुं बुदां न' सिङाव दर फांनायजों खोनाजोबाबो बिमा जानानै बहाथो खावब्लिद बोब्लिद नायनानै थाया नोंलाय फिसा दर फांथेना लेखा फरायनायखौलाय मोसौ फिसा नोंहा लामा सामा बिजामादै खननानै लाबोग्रा आंहा नोजोर होनांगौ जाबाय होमबा हाबाब गोदो उन्दैयाव फिसा हिनजावबाबो ख' खांबोबाय दा देरनानैसो बिमा बिफानि बिखा बिख्लो ना फिथिख्रि बादि सौफ्ला जाजोबथारनोसैब्रा माथो हाबाब मा जाखो दालाय थां बे जयमला हाग्रा एवनो थिनै थां आरो बे रनाया थांनो मोना मुङै मा हौवाफोरनि थाखायल' एसेबां ख्लाब जाथारखोलै सोर हालिया ए जयमल मानोमोन मादै नोंहा हाथायाव थांनो मोनलानो दुब्लियाव हाग्रा हाहैनांगौनो जागोनलै मादै नै बाबु जिरायफै नै माथो हारसिं सोलायो गैयालै गथ'जोंबो दासिमबो मोजां रायलायनो मोनाखै दासान्दि गुवाहाटियाव थांगासिनो दं साख्रियाबो जासिगोन होनदों नामाब्रा दाखालि माथो गावबुरानि सावरियाव मानसिफ्रा बुंसोलायदों माथो बेफोरखौ नों बारा मिथिरोङालां एसे सम नांबावगोन खोमा हा दालाय माथो खालामबावनो बेखौनोथ' बाथ्राखौ आं बुरैनोबो खिन्थाबायमोन माबा बिबो आंखौसो गोरजिया थोरजिया होननानै रायलायबायब्रा हौवा मानसिखौ बाराद्राय गाहायाव दोनब्ला आंनिया रागायानो बोरैबा मोनथारोलाय आंनि हिनजावाथ' बेबादि दाबुं खाथारदों हा गोरजियाबाबोथ' फिसाया फसायबाय जेब्ला हा बिजिया माथो बुंबावनांगौ दंबावोथो आरो
होगारना बाराब्ला आंजों हले बारा खाथर गैयालै हे खावले गया लाबोनाय बाराब्ला मोनसिगोनबो आंजोंबो नै नङा होननाया हा बे बिदैया आदानो होफैदोलै र' आदा गयखौ दाजाथ'सै आंसो जबान खहा खालामनाय जाबायब्रा आगै दाबोथ' सम दंबावोब्रा आदा हा नोंखौ फैगोन होननायखायनो संहोथारनानै दोनदोंमोनलै आं आदा आदै आंनि खोथा फंसेबो दाननाय नङा आंनिया गथ'आ फा नोंनिया मालाय गथ'आ माथो गाज्रि नोंनि बियादै गथ'जों मिलायनाय मावनायाव दांनायाव फिसायखौ माबोरै साननांगौ फिसायखौ बोरै फुजिनांगौ बे गामियाव आंनि गथ'बादि रावबो गैया नोंनि गथ'फोरनिख्रुइ साबसिनखौथ' रावखौबो नुहुराखै आं नोंनो मोजाङै नायदो आदा बे गामिनि गावबुरानि फिसाजो जबाखौ दाखालि दाउदा अरखिनि फिसाज्ला खरथेङा मा बुङामोन नोंनोथ' खोनाबोदों नंगौब्रा साननो थाङोब्लाथ' जोंहा सुवा सुथिखौ हमथारनांसिगौसो हमनांगौ गोदो सामथाय गुन्दामोनखौब्ला साननै सानथामखौनो समखौनो होआखै जों मानो हमा हमथारनांगौ दा खनसे मिथिङावनोथ' जालायसिगोनसो खोमा उनाव बेखौ थाब हमाब्ला गुदुङा खुरथियोब्ला सुलुंखौबो मोनगारनाय नङा जोङो बाराब्ला दे बिदिब्ला थांलायदिनि फंबाय नोंदाया हले थैयागौमानि आंनि खोथाया लोरिनाय नङा दे आदा दे उनाव गथ'खौल' एसे मोजाङै बुजायनो नाजाथारबावदो आरो चलानो हागौ रा थांदोलै बाबु जबा आं नोंसिनाव मैया थांनोसैसोमोन मोनसे मोजां खौरां लानानै मानोथो थाङाखै आफायाबो न'आव दंखायोमोन माबा मोजां खौरां दंमोन नामा नोंसिनि नोम्फाखौथ' आंनो नाङा मोनसे गाहाम खौरां नालाय आंनो नोंखौसो नांगौमोन बुंदो ना आदा दालाय बुंजाया मा मोजां खौरां दंमोन बेखौनोथ' नोंखौ बुंनोसो नेबाय थादों नङाबाथ' आंहा दिनै दिल्लीयाव थांनायनि खोथा दंमोन बुंदो ना आदा मा मोजां खौरां दंमोन दानो नङाबा जोंना मावग्राफ्रा ओंखाम उखैनायजों नेबाय थागोन बे हालुवा जाम्बाफोरनि खोथाखौलाय माथो साननांगौ गोदोन गोलैदोंब्रा जबा जोंहा जोंनि फरायनाय रोंनाय दावबायनायनि बाथ्राफोरखौसो सावरायनांगौरा बिसोरनि फारसे सानबाय बायनो जोंहासो समासो थोलायलांलासो बुंदो आदा मा खौरांमोन कलेजनि खौरांखौसो खिथाहैनो सानदोंमोन ए रिजाल्ट होबाय आदा रिजाल्टआ मोजां होबानोथ' मोजां जागोन होननो हायो आंनाथ' मोजांखा फार्स्ट डिभिजन थांनानै लेटार थागोन ना थाया आंहा बेखौसो सिन्था दिनै बेखौनो दिल्लीयाव एडमिसननि थाखाय जगाजग लानो थांनांगौ गोनांमोन ना नोंबो थांफानो नामा आं थांला आदा आं उनाव थांसिगोन नों आंखौ दुखु मोनबाय नामा मानो मोननांगौ जाखो मोना मा सैतान हिनजाव नों जौबा गुवाहाटियावबा दिल्लीयाव थांनायमोनबा नोंखौ सि गथ' सासेनि बिमा जायामोनब्ला नों न'सिम सफैनाय नङामोनदां
देनां बाजैलाबा जाहोनो मावनाया हांखुर जालायथारबाय नामा आदाया? जाम्बे नोंखौसो माब्ला थाङो आदाया गुवाहाटियाव? साननैसोनि उनाव खबर लानो थांनानै फैफिनगोन। साख्रिया जायोब्ला खनसेनो दाथाबो आदा। हायोब्ला आंनि रिजाल्टखौबो नायबोफा। जागोन जबा, आं नायबोफागोन। गाबोन जोंहा माइ गायब्ला जोंनि फारसे बेरायनो थाङा दा? सोलाबब्ला फैजागोन। समायथारदोंमोनहाय जबा, बिसिफिसाय बायदि नुलायथारदोंमोन। फाग्लिफ्राखौ दाउखा गाबनाय नंमारगौसो नामाब्रा? मा दाउखा गाबनायब्रा आदा? बे दाउखा गाबनायखौ होनदोंलां, बे दाउखा गाबनायानो दा? दाउखा नालाय गाबबाय गागा, हा माथो जाखो आदा? नङालै फंबाय, हा नों दाबो खोनायाखै? हा माखौब्रा माखौ? हा माथो बे जोंनि गामिनि गावबुरानि फिसाजो जबाया खरथेंजों लेथेर फिथेर दंनो माथो? है बे खरथें सावस्रिनि रावखौनो फोथायालां। गावनो बुंथारदोंलै मा दाखालि जौ लोंनायाव गुवाहाटियाव फरायनाय समाव सानैजों बिसिना गंसेयावनो उन्दुलायथारदों होननानै। हाब इसे नम्बरा गावबुरानि फिसाजो जबायादि बिदि जागोन, आं फोथायालै आदा। हा बे मालाय नङाब्ला बोरै ओरैनो बुंथारनोब्रा? हा ओइदिनखालि जाम्फै बुसाव हालमाजियानो लोगोसे दंथारोमोनलै मा। हा मैया दाहोना नेवलायानो बुंबावबाय निजे ससाखातनो बबेबा जाम्फै खनायाव सानैजों स्रें जिरायना रायलायलायदों होननानै। हा माथो जाम्फै बुसानाव थाफैनाय बियादै जांगिलाखौसो मोजां मोनोनो मानसिफ्रा बुंसोलायदों। जांगिलाजों? होमबाथ' गथ'आ 420 420 जागोन बियो। नाय माथो हालमाजिया हा बहाय रिंजां लायो? दुब्लियाव गथ'फोर खामानि मावदों, बेखौ खान्थाल हैनो नागिरदां। माबा बोरैबासो खोनादोंलै आं खोथाखौ दाख्लैनियानो दा। हा माबोरै फालाय? हा माथो बे गावबुरानि फिसाजो खरथेंजों बदनाम जानाय जबाना मा नाम, बेबो गोसथोयैनो माथो। बेनिखायसो गथ'आ फैनानै मैगं थाइगं सायनानै बुरैजों माबा माबि रायलायफैयोलै। सेवा दामब्रा बाथ्राखौ ओरैनो होनमारा होमबा? बाथ्राया नंमारगौसो होमबा? जबानि बुरखायनायाव नोंनि बुरैया बेखायनोसो बाब्राबदों। आसोल बाथ्राया बेनो। हा नुखा खोनाखा साब दान्दालि सुवा सुथि गोनां हिनजावखौ हा मानो जायगा होयोब्रा नोंबोलाय? बुदला जोदला खालामना हाना नोंनि बुरैखौबो? हाब आंखौसो खादौजों बुलायनो नागिरलै आंना बुरैया। मिसासै नोंनिया बिहामजो नागिरनाया। माबा थाबै फाथाय हरदोलै नोङो। मालाय गोजानाव थांबा गोसोफ्राबो गोजान जालांगोन बियो। हा नोङोथ' मिथिखागौ लहाया सम्बुक खाथियाव थायोब्ला ओरैनो बोगथाबखायो। हा साख्रिफ्रा जाबायफा जासिगोन बायदि होनदां। बिदिब्ला हजोंनो बावसान्दि थाथोंसै बियो। नायग्रा गैयाब्ला दाउसा मावरियाखौ सिलाया साबसिंनो मा बोलो फालाय? जांगिला थानायखायसो खरथेङा बारसिनो हायाखै। लेक टेक नुखाथारनाय बाथ्रा बियो। खरथेङा बारसिनखागोन। बिमा गैयै दाउसाखौ सिला साबदों ना नेवलाय बारसिनदों हा मा नायनो दरखारबाव फालाय? नङा होमबा? नंनायाथ' नंगौ आरो। दे आं बिदिनो खालामसै। खालामसैल' नङालै हालमाजि, खालामथारदों। आंनाबो फिसाया गोजामसिन जाहोलां सनाबादि गोजोंसिन जालांग्रा मुवा नङालै। दे आंनासो फिसाया गिबियावनो जाथ्रा गाज्रि जागोन नामासैलाय? जागोन दे बे।
जबाया बहा थांदों नुवाखै लेला लोगोफोरजों ओरैहाय खोलाहा थांदोंलै आदै हा बे कटिंजों माब्रै होनदों लेला खोनादोंफा नों होद माबा दिंदांसो बुंदोंलै आंनिबोथ' नंखाया बे कटिं सावसो फाव फान्दायनायसो बियो माथो आंनि सिगाङाव बे दिन्दांनि फिसाजो खथेबानो होनदोंसो जांगिलाजों नोंसिनि माहाजोननि फिसाजो जबाजों गोसो थोलायो दा नों मिन्थियाखै होननानैसो सोंदोंलायो आंनाव बिदिब्ला बे दिन्दां राजानिनो गासै बुद्धि बियो बबे लामानि गावहाबा गुन्दा ना सिखाव ना थगायसुला सेंग्रा मोनबोखो दा आरो फिसाजोफ्रा साथामबो खिनो थांनाय मानि लथा हैग्रासो जालायांबाय गावनिखौ दाउखि गुन्द्रायाव दोननानै मालायनिखौसो एरसनदों बियो बिमाया उन्दै समावनो डायरिया बेमाराव थैनानै थांदोंब्लाबो आं फिसा होननानै थोबसेबो दुखु दाहा होआजासे खांबोदों दिनै बे फिसाया आंनि खर' बारनानै आंनि गावबुरानि मान सन्मानखौ हानि खालामोब्ला दिनैनिफ्राय बे आंनि फिसा नंलाबो नङा आमाय नों जुमाखौ बिब्दि साननो नाङा बियो नंखाथारा आमाय गासिबो कटें गुन्दानि गाव गोसो जायैखाय फुनलेनायसो रायजोफ्रादि बेखौ मानिनाय नङालाय नङाब्ला बाथ्रा माब्रै आराव जाखो बेखौसो खोमा सुगासिनो आं आमाय जाबा माफा साबसे सेंग्राजों हाद्रिवालाजों गेलेनानै नोङो बिफा गावबुरानि गन्थंखौ हानो सानदों नोंहाय आफा बुं नों नोंनि नोम्फानि खर' बारनानै मालानिफ्राय नोङो बे कटिं सावसुमदों मोजां मोना नोंहाय आफा नों फोथायाखौ आं दासिमबो कटिंखौ मोजां मोना मालायनि अननायजों गाग्लिनानै बिफानि अननायखौ बावलांदों नों दिनै हास'खानाय गन्थंखौ जराफिननो नागिरदों आफा आं कटिंखौ मोजां मोना बे बाथौ समायनाहै नोङो आफा आं कटिंखौ मोजां मोनाखै मोजां मोनाब्ला बाथ्रा माबोरै आराव जाखो दिनै माबोरैहाय दाउसा ओंखारनायनि सिगां दाउदैया माबोरै थाबायखो नांगौब्ला सोरजिगिरिया आंनि जिउखौ फोजोबथों आफा नाथाय आं कटिंखौ मोजां मोना आफा आं मोजां मोना जाबाय मोजां मोननायाव जेसेबां बेसेबां दुखु दाहा थायो आइ आफा दादा
दामसै नोङो दा दामसै नोङो मा खालामदों आयं ए फथेब नोरै जिरायफै आयं नांला आयं आं बोथोरनोसै फावदुरा बहा थांदों आयं जबा मोननाव खोथिया बदल सुख'हैदों दिनैजों आरो सानथाम दंबावोसो माथो जबाया आदा जांगिलाखौ मोजां मोनो होनलाय आयं मानसिफ्रा दा बिनिल' आलौथारहाय आयं रोंबाय राबाय गाव गावनो मोजां गाज्रि साननो हाबाय गाव जायखौ एसे मोजां मोना आं खोथा होआहाय आयं मानोखिनि आदाया बेबायदि फाथां फिजाखौ लायाबाबो हामगौमोन आरो आदायाबोथ' एम ए पासआ खथ' साबसिन हिनजावखौ मोनदि हा जबाया मालाय मानोथो गाज्रि जानोसै गथ'आ खुला सोमोन्दो गोनांथार मा दाबसेयाव थाहैनानै फरायनायब्लाबो न'नि खामानि दामानिफोरखौबो ना होना खोब आखल आखुयै नोरोम मोनथारोहाय मा आंहा नङाहाय आयं कलटिनजों माबा बोसोरथामसोनि गाना गुना दङनो गुवाहाटियाव थायोब्ला आयौ बे दावदाव बरखिनि फिसाज्ला कटिं सावसोजोंनो माथो नंदोंहाय आयं रायजोफ्रामबा गारजा फुजानि सिगां हमनो नागिरबायनो इसोर एथ' मोजां आखल आखु गोनां गथ'आ बेफोरबायदि फौसलिया सेंग्राजों माबोरै गादलिनखोहाय सिथोर बाथोरलाय जाथावथारामोनहाय आयं मैदेर आथिं थोंब्रैयानो गादलिनो बेलाय आरो मानसि आंनिबाथ' नंथारगौहाय आयं दिनैनिफ्राय दा फैथारसैहाय आयं आदा जांगिलाखौबो बेजों दा थांहोसै नङाब्ला इसोर बेफोरबायदि मानसिजों गब्रायफानांगौबा बेरगाव बहा थांदों मादै आं मिथिया आंखौ दा खोन्थाहाय आयं नङाबा आं सिदाय जाथारगोन आं थांसै हा थांदो आंबो मोनाब्ला बे जबाखौ मोनहोहाय आं बिसोरखौ लेथेर फेथेर खालामगोनहाय आं हाबाब सोर बहा थांदों सोर बहानिफ्राय फैदों एम्फौ गोमोनफोर बादि बेब्लु बावलाव मा इसिबां जेव जेव फिसा हिनजाव मोनखोलै आङो दिनै मेट्रिकआ रिजाल्टआ मोनसै नालाय हनै दहाय सोरांस्लाब मोनै सासे सेरफांगुरिनो सासे बाथिफारानो आलासि जानो थांबाय हा मा जाबावनांगौ जाखो बिदिलाय हाबाब सामफ्रामबो नुनायाव सिनाय जाखोरा आंखौलाय जयमल हा बे गथ'फोरनि मेट्रिक रिजाल्टआ मा खबर जाखो फालाय गैयालै आदैना आथिखौसो फेला जाखागोन मानो जाजानो फालाय फरायनाय आरो फोरोंनाया थिग नङाब्ला मानसिया पास जायो नामा फेला जाखागोन लासिं सिं ना ओंखारनो हायो ना बाहेरायाव सोरजोंबा खोन्थानो हायो मान सनमान सेस खालामजोब्बाय फोरोंनायालाय मोजाङैनो फोरोंदोंमोनलै आदै मारैथो जाखोथाय हा मोजां फोरोंदोंबा माबोरैथो फेल जाबावलायखो फरायग्राफ्राबो बेनो फोरोंग्राफ्राबो बेनो बे साब्रैबो फिसाजोखौ गामिनि आइ आफाखौ लानानै हाबा होजोबनोसै आङो साब्रैबो आंनि बे फिसाजोखौ नोंनो लाजोबनांगौ खोनाबाय जयमल हाबा थांनो ओंखारलायखो जांगिला आदै आं ओरैहाय सासे लोगोनाव थांनो मादै थाब फैफिन जबा मोननाव दा हाबबो आदै जबाया मा जादों मादै बेफोरखौलाय नोंनो बहा खिन्थानो हनै जबाया कटिं सावसुबजों बोसोरथामसोनि गाना गुना दङनो एथ' मोजां गथ'आ माबोरै गाब्र'बायखो मा जबाया कटिंजों नंगौनो आनलाय मैयाबा फथेबा खिन्थालांबाय रायजोफ्रामबा गारजा फुजानि आवगाय हमसिगोनसो होनबाय माथो नङा मादै
जबाया आंनिब्ला बेबादि सिख्ला नङा आंबोथ' बेखौनो सानदोंमोन आदै नाथाय नुखा खोनाखा बाथ्राखौ माबोरै सिखोमाबावनो आंनि मिथिनायाव मालाया जेखि बुङा जबाया बेबादि आखुनि सिख्ला नङा मादै बहा थांनो आदा आं ओरैहाय सासे लोगोनाव थांनो गुवाहाटियाव थांनांगौ अबावब्ला नंखायनो माब्ला थांगोन आदा माब्ला थांगोन बिनि अक्ट'आ थिग जाथ'वाखै जबा माब्ला थाङो खिन्थाहर आदा आंबो नाथाय नोंदि गुबुननि जाहैसै बुं आदा नों थासान्दियाव आं सोरनि जानांगौ मा गाज्रि बाथ्रा खोनादों सोरनिफ्राय नोंहा मालाय जानो हागौ बिदिनो कटेननि अननायजों आरो आं थांसै जबा मुलुगाव गोदाव सोरावनि लामाजों हारसिङै अन्थाइया माब्लाबाबो गुब्रुनानै दै जानाय नङा आदा बे जोनोमाव नोंनि अनगा रावनिबो नङा आं आदा फोथायो जबा आं नोंनि अननायखौ नाथाय गिखांनाय फैयो मोजां मोननायनि जिउ लामायाव सासेया सासेखौ गोमाजानो गिनाय नंखायनो आदा थांनाय सिगां थांनाय अक्ट'खौ खोन्थालां आरो लाइजामखौबो हरबाय था थांदो आदा दायना नोजोराव जोंनि अननायखौ फोथांनांगोन लाखोमा सिखोमा थांदो बिदिब्ला जबा जबा फाग्ला बुरनाया मानो गाबज्रिलायबाय थाखोथाय गोमाजानोसो खोब गोसो गालायबाय बिहा दाबसेयाव थांबाय नालाय बिसिनि मोखांखौ नायलांनो लुगैमा नायाव सु थायो बेदराव हारा थायो अननायाव थायो आंगायनाय मोनफ्लेनाय नायै नायै आंगायब्लासो ए मानो खुखो बेखौ आं बायदि सिख्ला गोरलैखौ हाबा खालामनानै बेबायदि बोराय जाब्ला गयो सिख्ला गोरलै बायदि नोंहाबो सेंग्रा गोरलै जाफिननांगौ लासिंसिं नङाबा नोंजों बोरैथो संसार जानानै थाबायफानांगौ जाखो आंलाय थद' माबार लंपेन्ट गस्ला गानहैनोसै जुथा गानसै आफालै रां नांगौ 2,000 माथो सानबाय थाखोब्रा बहाथो आंनाव 2,000 रां दंलै दा राङानो गैथ'थारा मालाय मानसिया सानफ्रोमबो बियाखैना हाब नोमा थैनायनि सिगां डाक्टारनाव लांनाय राङानो दाबो सुख'जोबनो हायाखै आङो नों मानो बिमा थैनायाव मा जादों मा जायाखै एसेबो मिथिया होमब्ला फारसेथिं दाहोना रुवाथिफोरनो बेथन होनो हायैयाव दाहोना रुवाथिफ्रा खारजोबनानै ओंखामखौनो आंसो संजानांबाय नोंजों माने मा जाम्ब्रा बेबादि लेथें फेथेंजों जेबो खामानि जाला हागौनानै गावबुरानि फिसाजो जबाखौनो नोजोर होआबा जानाय नंजा बैसोफ्राबो ओरैनो थांनोसै सिग्रेमा नंमारगौनो हाय बोराय जबाया गाना गुना दङ होननाया हा ए जबाखौ होनदां माबा मामि जादों होननाया नंमारगौनो बे जाम्फै बुस्रावा ओरैनो बुङालै हा दाख्लै मानोथो जिग' बुङा आंलाय नोंखौलाय हा सोरथो खोनाया नोंनोलाय दाखालि खथेब खिथालांदों मा गथ'आ बेखौनो नम्र मोनथारगोन आंहा लामा सामा लोगो मोनोब्ला ब्रा ब्रा जौ गरदसे लोंनोनो लेंलांबायोमोनलै मा मोनलोङोनालाय नोंहा मोजाङालाय होनखागोन दा नोंलाय जायखिजाया नंगौना नङा बेफोरखौ उनाव मिथिसिगोन जोंहा जांगिलाखौ गोख्रैनो थिनहरनांगौ जाबाय दालाय साख्रियाबोथ' जाखाबाय गावलाय दाखालि मोजाङाव लांफानो होननायखाय थांफानो नागिरदोंमोन बाब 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 थै नोंखानो मोसाखौ मोसौ गलियाव सोयोब्ला मोसौखौनो साफा अरथारजोबगोन बेखौथ' मिथियाखै
ada berputunai मा berputunai जोंनि मोसौखौ नुदों नामाब्रा सोरनि मोसौब्रा जोंनिलै नों सोरनि आं जयमललै आं दिन्दां राजानाव थानानै दङ आं उदालगुरि खैलाबारिनि ओरैनो मोनब्ला आङो सोरबाफोर गथ'फोर टिउसन लाथ'थाव बिदिनो थाफैनाय जादोंला आं ओरैनो मोसौ लायनो थिननायखाय आं बाव फैनाय जादों आरो दा मोसौखौ नुमाराखै नामा जोंनिखौ आं बै खावसे दलाजोंहायसो सोरनिबा मोसौ नुलाबायफैदों नायनाय फंबाय नायनाय बेनो जाबायबायगोनसो नामा आं नायदिनोलै बिदिबा ओइ सान्दुंआबो थिं थिं बेबादियावलाय सोर मा मोसौ गुमबाय थाबावोब्रा बिदि साया लानानै जिरायाबा बबावथो बेखौ नागिरबाय थानो टिउसन लानो होननानै लेंबोबाय माहाजोना माबा मोसौ गुमनो मोसौ लायनो थिनहरबाय थायो आं इसिग्राब गोजाननि उदालगुरि खैराबारिनिफ्राय फैनानै बावहाय मोजां साख्रि मोननो होननासो नागिरफैदोंमोन आङो बिएससिआव दाना आंखौ माबा जानला मोनला मोसौ लायनोसो थिनलाबायबाय आं बेबादि मावनानै जानो हानाय नङा आं नांगौबा बावहायनो आरामसे उन्दुनानै थानोसै नोंसोर बयबो फैजोबदों ना ना सोरबा फैयाखै नामा बिदिनो सामफ्रामबो फैनांगौ जिराय आंनि मुङा जयमल ब्रह्म आं दिनै नोंसोरनो गोदान आदब खायदाजों फोरोंनो नागिरदों बे फोरोंनायानो जाहैबाय दिन्दां फोसावनाय इन्जुराव फराय मिथिबाय आं दिनै मोगथां मुवाजों नोंसोरखौ गोदान आदब खायदाजों फोरोंलाङो दे नोंसोरो मोजाङै नोजोर हो मोजाङै खोनासं मिथिबाय बे माबि सिनायहरदों ना सरायो अजों मा जायो बुंनाय आरो मा जाबावो दानिया आं खौरां हांखोनि सोमोन्दै नोंसोरनो फोरोंगोन बे ख नङा होमबा बे खजोंलाय मा जायो बे दाउ जाखोना जायाखै बे दाउआ माब्रै बिरो गांजों नुवाखै मा नोंसोरो बेयो बेसेबांबा गोजान बिरनानै थांनो हायो ना हाया बे लानजाय दानिया ओरैनो जदों जाबायना मोख्रा नङा होमबा मोख्राया फिथाइ जानो मोजां मोना मोना मोख्राया बिफाङाव थायो ना हायाव थायो आरो मोख्राया थालिर जानो बिराद मोजां मोनोनो मिथिबाय सानसेखालि बोराया थालिर फाननो लांबायनो हाथायाव दाना बोरायखौ एकदम बाखिनानै दाना थालिरखौ सिख'ना लानानै बिफाङाव जाहैबाय थाबाय सियाला नायदावगासिनो दंसै जों मोख्रानि थालिर जानायखौ आमायलै आंनो थाइसे हरदो होननानै बुंगारबाय आरो सियाला दाना माखौ हरो बियो बिगुरखौसो गारै हरगासिनोसै मोख्राया थगायबाय मोख्रायाथ' सालाक नालाय मानसिखौबो थगायो बिसोरो बेबादिनो मोख्रानि आखला गाज्रि मोख्राया ओरै बारना बारा नुबाय आरो खुना खुरा लान्जायाव ओरै दाङा दाङा फिथाइ जाब्ला ओरै जाबाय बियो मोनामसुग्रायबावो नङा होमबा आरो बिफाङावबाथ' खेबसेनो गुरला दानख'हरथारबाय ओरै लान्जाय सोमावस्रोलायथारसै नुबायना देनां नुबावगोन नोंसोरो मोख्राखौ बायह्रायाव थाङोबा नुनो हागौ आरो सिरियाखानाफ्राव थाङोबा नुनो हागौ बे मा जिनिस सिनायहरदोंना
नावआव मानसि गाखोयो नङा होमबा दै बारलांनो गोनां जायोब्ला नावजोंबो बारनानै थांनो हायो बेनो जाहैबाय नाव आं दानिया नोंसोरनो नैबे सावगारिजोंनो मोनसे सल' मेथाइ खिथानो आखायाव लादों बेयो जाबाय नाव नङा होमबा आरो बेयो सासे मानसि बिनि मुङा जाहैबाय मनिराम दा बे गामिनि मानसिफ्रा दैमा बारलांनो थाखाय नावखौ नांगौ जायो दा सानसेखालि दैयाथ' बिराद दै बाराजों देरबोबाय दा सासे सिख्लाया दै बारलांनो थाखाय बे मनिरामखौ जावनो थिनबाय अब्ला मनिरामा जावनो गिदोंमोन दै बानाखौ नुनानै इसिग्राब दैनि दोहौआव माब्रै बारहोनो आं हानाय नङा होननानै बे मनिरामा बुंदोंमोन नाथाय सिख्लानि एमब्राब्रा थिननायाव बियो बारहोनो गोनां जादों दानिया बे मनिरामा नावआव गाखोहोबायानोसै दानिया सिख्लाया मोजां मोननानैनो मेथाइ खनलायलायथारसै आरो मा आदा मनिराम नावा जावबो उल्थांलाय फाल्थांलाय दै जावरिनायजों नावा जावबो आदा मनिराम लेखा गोरों बहा थाङामोन खथेब आं टाउनाव थांदोंमोन आदा ए नोंलाय बहा थांनो आदा आं बै खोलाहा थांनो खथेब नैबे लाइजामखौ जौबानो होलांफा हर आदा आं दा होलांगोन गाबोन फुङावनो ओंखारनो थिनहरथार लाइजामावबो लिरखाबाय आङो होमब्लालाय माथोबाव दा खोन्थाहरगोन आं दे आदा जांगिलायासो गुवाहाटियाव थांनायनि रादाबफोर होनो फैबाय बायदोंसो नामा नङाब्ला बे सैमा लालुआ सोरखौथो सोंनो हैबायब्लाथ' हामबाय हैयाखैब्लासो गाबोन फुङाव आं माब्ला दंहैबावनो हादों आदै जौगाया दा फैब्ला नेबाय थादोंमोन होननानै खिथादो मालायबा मा सानदों बोरै मिथिनो बेफोरखौ नों जेबो उदिस दालासै आदै बायजोआव ओंखारब्ला मोजाङै मोजां ओंखारनांगौ बेफोरलाय माब्रा बार होथारदों होनदोंलै आं बेफोरबायदि हिनजावखौ सिथिफ्रा जायोब्ला थाब थाब न'आव फैहोहोलां आदै दानसेनि गेजेराव आं खेबसेखौ फैनो नाजागोन मादै जागिला आदै थांबानोसै गुवाहाटियाव औ आदै थाथ'दो थाथ'दे नानिमोन
दा बेरे फुंजानि सोरजों थांफानो खारलाय थारलायगोन नोंहालाय मानो नांगौसो नोंलाय सात गाथोननि दै लोंनानै बिमा बिफानि गन्थं हास'नो सानदों नामा नोंसोरलाय छि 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 जांगिलानि जबानो हरनाय लाइजामखौथ' आं हैनाय जायाखिसै बे समाव जबाया बोरैबा फैफ्रांबायब्ला इसोर दाफैथों जबाया आदा जांगिलायानोथ' मा जाखो दाबो फैदिया कथेब जबानो रादाबखौ हैदोंमोन आदा आं थांब्ला खरथिंजोंसो न' सिङाव दर फांथेनानै माबा गुदुं गुदां रायलायगासिनो दङमोन मा नंगौ आदा आं दरजाखौ नारब्लानानै खिन्थाब्ला जबाया हाखु दाखु दख'ना गानफ्रानानै बुंबाय थांला होननानै खिन्थाहैदो मा थांला होननानै खिथाहैनो थिनबाय बिनिखायनो बे दुखुनांथाव बाथ्राखौसो आदानो खिन्थानानै आदाजों दुखुनि बाहागो लाफानो होननानैसो आं फैफादों आदा नों बे बादिखौ सिमाङाव दासान कथेब मोजां मोननाया अख्राङाव बिरबायना थानाय खेबसे दिन्दां बिलुनसो नोंहा जबानि सायाव फोथायथि गैलाबाबो बे खथेनि सायाव फोथायथि लाखि आदा बे खथेबाबो नोंखौनो फोथायनानै दासिमबो नेनानै दङ मुलुगनि गासैबो जिरादखौ मागियोब्ला नों गरसे नङा गरसे मोननो हागौ नाथाय मोजां मोननाय जिरादखौ मागिनानै मोना कथेब आदा थादो कथेब बे मुलुगाव गैया थार गोजोननाय ओइ दुबा दुबा मानो नै नोंनि लाइजाम नोंनि लाइजामा जोंनि लाङाव थाफैदों सोरनि आरो सोरनि नोंनि माब्रै हयथ' बे लाइजामखौ जोंनि खथेबनो हरदोंमोनदां खथेबाव माबा गाबखोबाय थानाय नुदों आङो मा जाखिसि नंलायलांदा बेखौ बियो दहाय फुङावनो बबाव थांखोथाय ओंखारलांबाय जांगिलाबो ओंखारलांबाय फरायदोलै नोंहा कि माबाफोर लिरनाय दं खोमा मादै आदा जांगिलाया थांबाय नामा थांबाय मालाय दहाय फुङावनो बिदिब्ला थांबाय औ थांबाय जबा नों बायह्रा मुलुगाव फरायहैनानै सात गाथोननि दै लोंबोबाय सात मुलुग सोनस्रिनानै जेयाव नांनाय खान्थाल लाथाखौ मालायनाव फुनलानो दा नागिर नोङो मादै दिनैनि दिनाव दाफैसै
इसिबां मानि गोबाव जाबाय बोसोरथाम गाहाम जालायलांबाय आं दिनै थैथां क'क्राझारथिं नागिरनो ओंखारलांसै दाखालि सोरबा बिएससि अफिसाव गथ' बामनायसो नुदों होनदोंमोन जयमलखौ हिनजावाबा सोरमोन साख्रिफोर जाथ'बायाबा फैथ'खाथारला होनदोंमोनबो नै बिब्दिब्ला नैबे राङा लानानै थांथ'दो समाया थाल बेथालबो जायो बे राङा जयमल फैनानै आंनो सुख'फैयागौ मानि बे हाया आंनाव थाबाय थाथ'थोंसै हायाबोथ' 2 बिगासोल' नङा होमबा औ बेल'खा रेदें रेदें फिसा सानै गाहाम गालांनानै गोसोखांगोन ना खाङा जाखोबा बाजैया क'क्राझाराव थांमानोसै ओं थांसैयाखै थाथ'दो दे होमबालाय थांदो
खरथें आदा नोंनि खोथा होखानाय बायदियै दिनै आं नोंनि न'आव जायगा लाफैबाय मा नों खारसन फैहरबायसो नोंनोथ' होनदोंमोन ना जबा आरो जांगिलानि मोजां मोननायखौ गावस्रा होनो हायोबा आंखौ हाबा लागोन होननानै मोसाखौ गावथारनोसै आं नोंनाव गुलि बिदोंमोन दिनै बे मोसा हाग्रामानिफ्राय खारबायबा बे गुलिखौ आंनो मारबाव नों बिदिब्ला मालायनि मोजां मोननायखौ गावस्रा होनानै आंखौ पापनि हाबा मावहोबाय नों आंनि जिउनि लोगो नङा आंनि जिउनि लोगोआ जबासो बिदिब्ला नों आंनि देहायाव खालि खालामनानै आंखौ लालिया आं जाबाय मासे सिखिरि नों बादि हाजार बिजार रजनी गुन्दानि बिदै सोबनो हागौ मोनथिबाय नों जेरैबो सानै हयै खथेबखौ लाखिनायानो गाहाम जासिगोन खथें मानोना नोङो गावबुरानि फिसाजो जबाखौबो खालायजाबाय होननानै थगायबाय जोंनि बर' समाजाव आरो जोंनि गामियावबो बेबादि खालायनायफोरखौ मोजां मोना नोंनि थाखायनो दिनै जोंनि गामियाव सालिसा खुंसिगोन मिथिबाय मोसौ ए गोसो थोयैखौ गोसो थोनो नागिरनायाबो दाय जायो नामा बिदिबा बोना लायगोन आं सोर रायजो बे गामियाव आंखौ सालिसार खालायनायालाय गन्द्राया दानाबा गन्द्राया हारसिं गोमो नामा सोर साला नुदोंलाय जबाया आंखौ गोसो थोया होननानै खथेबाय हौवानि फिसाया अख्रा जाब्ला हिन्जावनि फिसाया दै जानांबाय नों गाब नाङा जबा नोंनि सेराव आं दं आं जेराव बेहाय आगान दाहोनो खरथें नों आंनि साननायखौ दै खालामबाय नों सुनि नों फासि नों गुन्दा नों सिखाव दिनै नोंनि फाव फान्दायनायावनो आं मान गोमानांदों आं मानो मोदै लानांदों नों आंखौ नों मानो नोंजों खालाय जादों होननानै फोसावा आं बादि बारदला सेंग्राया खालाय जायखौ जादों होननानै बुंना लानो मोजां मोनो नोंहालाय मानो खर' सानांगौ जाखो खरथें सासे सिख्लानि मान सन्मानखौ बायनानै मोना बेफोर गासिबो आंनि पाप नोंनि जांगिलाजों मोजां मोननायाव आं हेफाजाब होनो फैदों मा जांगिला नों गोबावदा खालायसै जौबा जांगिला हयथ' सुन्दरी बास्टेनाव नेगासिनो दं नंखायनो नोंबा नायनि नोंखौ फोथायनाय नङा साननानैनो आं जांगिला फट'खौ लाबोफादों मा थौदोल' मा बार नैबे दुब्लिनि लामाजों बारस'लां दिनै समासो हास्लाबलाय लांला रथ' बिदिब्ला अह' नांगौबा दा फैफिना नोङो ओरै बोरैहाय राहा गैया नङाबा दा हास्लाबनाय नङा थौदो बिदिबा फै Harvey!
Coba itu, langsung aku gini. Coba. Coba. Kutin, mana sih kalau samku? om자간에 뭐야 지금 그렇지? 무슨 소리나 그 마드 나와봐라. 그만 그나? 그걸래? 능 지니고와 아글릭스로 가시고 가지구나. 어이, 그러면 내 실력 잡고 가지 담으세요. 네. 아무 바이람을 타고 나이셔. 네. 오달부림을 시기 전 타고 나이. 상망은 하늘. 어이, 마셔 시카 비치이 뭐가 나 부르네요. 일로 와자는 거 앞으로 가신 다들 커나든가. 아무 커나나 버지 못할래. 이제 탈 흐이 나와라. 의장이 커나송이. 이토 아 신기하 그날 너거든요. 그게 그렇게 시끄러? 거 앞으로 오면 롤레양 아니면 파도. 네네네. 예! 하나 코팅 군다스레 맞습니다. 사나감이 맞춰 미팅 가나 그렇게시노 아니 뭐 알아 비우듯이 그 달랑 사라고 왜 이리셔라 그럼 들려라던가 막하네 왜 아유 사라 그 başla 오르 너고 라이들 기다리라 사라 문천
अबेनिमोन आं खान्थालगुरि गामिनि आब' नोंलाय अबेनि जाखो आं दरं जिल्ला खैरागुरि गामिनि आगै अ आब'आ मानोबा गोनां खामानियाव फैदोंमोन नामा औ आगै दिनैसिम आंना बोराया क'क्राझार बिसि अफिसाव साख्रि नागिरनो फैनाया बोसोरथाम जाबाय ना खबर ना दबर दालाय नों बहाथो थांनो आंहा दिनै क'क्राझार जिल्लायाव सिना जाना रावबो गैया फंबाया अननानै दिनै आंखौ हरसेखौ लांफादो थ' बिदिब्लालाय जानो दिनैनि बाय रायजोफ्रा जायखौ लानानै दिनैनि बे मिटिंखौ खुंदों अदेबानि आंनि फिसाज्ला करथेङा न'आवनो गैया हयथ' बियो गावबुरानि फिसाजो जबाजों दंहैयो बे बहाथो थांनो बेलाय खुरनानै होआब्ला मालाय मानसिया मालायनि ओंखाम दोनिफ्राय ओंखामखौ खुरनानै जानो हायो नामा नंगौ दे खोथाफ्राथ' थिग नंगौ खुरनानै होआबाथ' मोनजानो निस्सय बाहाय हिनजावनि दायानो बांसिन मानोना हिनजावफ्रानो गाब्रहोनोबो हायो बोखांहोनोबो हायो आरो मोसाहोनोबो हायो जबानि बेलायाव जों दा बेखौनो नुनो मोनदों मानोना बियो करथेंखौ गोसोथोआ होनदों आरो सिंजों सिं बियो करथेंखौ बोगथिंगासिनो दङ रायजोफ्राथ' मेरला नुनाय दं नांजाया फांजाया करथेंनि ना बोननायाव थांफानानै रायलायहैनाय जबानि आखलखौ नंगौ होनबा नंगौ मेरला मानसिफोर नुनाय दंलै थोद नंखायसो नङा माथोब्रा दाख्लिबा करथें आंनो खोन्थाथारदों आंनिब्ला बिसोरखौ दिनैनो हाबा होथारनांगौ जों बिसोरखौ बेबादि नायनानै थाबाय थानो हायालै होखानांगौ दिनैनो दाया सोरनि बिसिरा हुसिया माबोरैब्रा हा बिसिबां नायना थाबावनांगौब्रा हालमाजि बेबादि आखलखौनो दा आंनि बे नुनानै उखुमावसो बानानै दाउखा दन्दाया गा गा गाबलायलांबायलै मोजां खोनासं करथें गुन्दाया जबाखौ खुवा मोनथेनानै मा खालाय नागिरदों आं दासो नुबोथारदों करथेंनि आखलखौ बिदिबा जबाया आयौ जबाया बेसोरा खानो नागिरगासिनो दङ बिदिनो जबाया करथेंनो हाब आंखौ करथेंआ सिखा गोबोरजों सुनो नागिरबावदोंमोन बिदि नङा एसे दै जमब्रा बिदि जायालै होथारनांगौ गथ'आ सौथिमारलै बियो आंनि फिसा मालाय मा जानो थ' बे गुन्दाखौ दानो होसोलांखानांगौ थिग खालामनांगौ बे सालाखौ नंमारगौ साया खोनानाय खोथाया नंगौथ' औ नंगौलै
बोराया गथ'नि आखल नुगासिनो दंखायोमोन ना coba aku ni mahal coba निमाहा निमाहा बिदों आंखौ बादायनानै सुनो निमाहा होआखै नोङो निमाहा बिदों निमाहा लाजिनानै खथें आंखौ बिदि खालामनो aku ni mahal dulu coba नोंनि खालायनो आंबो गोबाव खालाय जाबाय होननानै आं बेसेबांदि एसे नायनांदों दा आंखौ सम दंना खथाय बिदि आंखौ मोजां लानो दिनै मोजां खेला बिजाब लानो खथेब बेफोरखौ नों आरो दा बुंसै दासो रायजो नुदों नालाय निमाहा coba नोंखौ खालाय जादोंमोन बांखौनो आंनोमोन आरो आंनि लायसो नोंबो होनायाबो आंनोमोन दिनैनि रायजोफोर सिगाङाव मा खालामा नों दिनै सिखा लाजोबनांगौ नोङो माला सिखारला बेनो जोंना गामिया आंखौ निमाहा हो आब' नों दिनैनिफ्राय आंनि आब' आं निमाहा होगोन खथें आदा लाजिनानै खरजों गावनि आखलखौ दासो नुदों नोङो गोथारलै पापियाखौ आंनि फिसालाय मा जानो जोंनि गामियाव बेबायदिया थानो समाया दाय मोनब्लानो दे मानसिखौ बुथारनांगौ बे सुबुं समाजनि बाथ्रा नङा बे जुनार समाजनि बाथ्रासो बेखौ निमाहा हो आदै जांगिला नों बादि जोंनि गामियाव साननो गोरों रावबो मानसि गैया संसारखौ मोजाङै मोजांल' जाथोंसै गावबुरा दा मानसि हेंथा होबावलायनो आंबो फिसाखौ खथेबजोंनो होनोसै सोरजिगिरिया फिसाफोरनि साननायखौ जाफुंहोथों आंबो नों फंबायनि बुंनायखौ गनायबाय आफा बेलाय सोरथो रिदिं रिदां जालायखो बेलाय सम बेलाय आंनि गोदोनि हिनजाव गिबिमोनलै आफा मानो नांजा फैखो बियो हा आंनि फिसाजो साथामबो हाबा खालामजोब्बाय नोङो आरो सासेबावसो हाबाब मा सिगुन बानाय खाफाल जाखोलै बिस्वर मोनथिना लाखा खिन्थु जाबाय आंनि बे फिसाजो साथाम आरो गिबिखौबो लानानै बावनो ग्रें ग्रें रायजो जानांगौ जेरावबो थांनो मोना नोङो खोनाबाय नोङो जंगल नांजा फांजामानि इसे गोजान आंखौ नागिरलाबाय फैनांगौ जाखोलै नोङो ए आंहालाय गथ' गथाय थानानै एफा गोबाव थाफैनायखौ नागिरफैनाङा जाबाय हाब आंनि गावबुरा आंहा ओरैनो फिसा गैखाया फिसा जांगिलाजों फिसा जवाजों दोनहैनो हाबा हैदिनि बिदिबालाय माथो खोथा दङ थ'दो ओइ माबा मटराव गियाखै नोङो